अन्दु आरो आं सबखौबो सबबो आबसु रायजोफोरखौ सबखौबो thank you बुंदो। सबबो आंखौ भट होनानै उइनार बानायदो, बेनि खारने आरो सबखौबो thank you बुंदो आं। उननि समाव मा जानो गोसो दङ, मा थांखि लादों उननि समाव? आं आरो बेलेग बेलेग रियेलिटि श'आव थांगोन, गेदेर गेदेर रियेलिटि श'आव, आरो आं गेदेर जानानै आं गेदेर करिय'ग्राफार बनिगोन। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों जे लिटिल चेम्प सिजन 5 नेसनेल लेभेलाव दिनै जोंना नबजित नार्जारिया खेबसेबाव आरोबाव जोंनि बे आसाम बा जोंनि नैबे नर्थ इस्टनि थाखाय बिथाङा सासे गौरब, जोङो गोग्गाथाव जे बर' हारि हिसाबै नायोब्ला दिनैहाय सासेनि उनाव सासे जोंनि हारिनि सुबुंफ्राबो दिनै लासै लासै नेसनेल लेभेलाव कम्पिटिटिभ माखासे आयदाफ्राव दिनैहाय बादायनानै देरहाबोदों। गोबां माखासेया गेलेनायाव देरहादों, फुटबलावनो होन, एथलेटिक्सआवनो होन, गासिबो बिथिङावनो दिनै लासै लासै जोंनि हारिनि सुबुंफ्राबो दावगाबोनो हादों। नबजित नार्जारिया जोंनि जाखांबोनाय उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय जोबोद मोनसे बिथाङा बे गथ'साफोरनि थाखाय इयुन संनो हानाय, आगान संलांनो हानाय मोनसे बिथाङा बिदिन्थि महरै नुजाबाय। आसा खालामदों इयुनावबो आरोबाव बिदि नुजाबोगोन। आङो साबायखर जासिगोन बिथांनि बिमा बिफाखौ, बिथांनि फोरोंगुरुखौ, जे आरोबाव बेबायदि बायहाजार नबजित बादि ओंखारबोथों आरो बे नेसनेल लेभेलाव जेला जोंनि साफा सानै सुबुंफ्रा जि बान्था आवग्रिनो हायो, बियो जोंनि हारिनि जोंनि जे रोंगौथि, जोंनि जे हारिमु, जोंनि जे दोरों, बेफोरखौबो हयथ' इयुन लेभेलाव दिन्थिहैनो हागोन, आंहा मिजिं दङ। बेखायनो आङो नबजित नार्जारि बिथांखौ जोबोद जोबोद साबायखर होबाय आरो जोबोदैनो दावगालांबाय थानो हाथों। आरो जोंनि नैबे ओनसोलनि बा सारा नर्थ इस्टनिनो लोगोसेयैनो मेनलेण्ड इण्डियाजों मोनसे कानेक्सन खालामनाय, जे जोंखौबो जोंनि नोरैनि सुबुंफ्राबो रोंगौथि दङ, बे बिथिंखौ जाहाथे नेसनेल लेभेलाव गायसनहैनो हाबाय नबजितआ, आरो बियो इयुनावबो थांबाय थाथों, आं बेखौनो मिजिं खालामबाय।